दे खुलुमबाय आसाम बिटिआर सोरखारनि आरो बिटिआर हालामाव थानाय साफ्रोमबो सार मेडाम आरो साफ्रोमबो जोंनि उसु एस'सिएशननि आरो स्पर्ट्स डिपार्टमेन्टनि मानगोनां सारमोननिसिम गिबियावनो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। मैयानिफ्राय जोंहा नर्थ इस्ट जोंनि उसु वुमेन लिग जागायजेनबाय आरो 6 तारिखसिमाव जोबनानै थांगोन। बबे रायजोनि गेलेगिरिफ्रा बाहागो लादों? आसाम, बेंगल, बिहार, अरुणाचल आरो साबेसे गेलेगिरिफ्रा बाहागो लादों? टटेल 500 प्लेयार दङ। माबायदि रेसपन्स मोनो? माबायदि गेलेगिरिफोरनि सायाव मा बिबुंथि होनो सानो? जिहेतु उसु वुमेनफोरनि बाहाय लिग सोलिगासिनो दं। गेलेगिरिफोराथ' साफ्रोमबो मोजां पारफरमेन्सनि गोजा। दा बेनो सोरखारा इन्डिया सोरखारा बुहुत माने फेसिलिटि होदों। दा गेलेग्राफोरनो प्राइजजों लोगोसे मानि प्राइज होफागोन मेडेलजों लोगोसे बेबायदि सिस्टेमै होगोन आरो। सोलिगासिनो गेलेनाया सोलिगासिनो दङ आरो जोंनि मानगोनां बिथां स्पर्ट्सनि एम साराबो फैनानै बिथाङाबो गोबां मदद खालामफैदों। जोंनि स्पर्ट्स एम बिथांनिसिमबो बुहुत थेंक इउ उसु एस'सिएशननि जानानै आं बिथांखौ मान बावहरो आरो गाबोन जोबनायाव जोंनि 5 तारिखआवहाय आसा खालामदों जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ सारनि आखाइनिफ्रायनो साफ्रोमबो लाइमोन गेलेगिरिफोरनो देरहानाय मान बान्थाखौ बिथांनि आखाइजोंनो मेडेलखौ राननानै होनो थाखाय जोंनि प्रेसिडेन्ट सारा आसा खालामदों आरो बिथाङा सफैगोननि आसाखौ खालामबाय जे बिथांनि आखाइजों दिनै बे देरहासारफोरनो मेडेलखौ राननानै हरनो थाखाय। थेंक इउ। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय SAI निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे SAI निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा SAI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।